खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 2 मे 2023 बारायजायो मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गावदां गुलि गावदां नगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुपुइहाट ओनसोलाव सासे वान्टेड जाना थानाय ड्राग्स फालांगिरिया पुलिसजों गुलि गावजानानै आथिं बाहागोआव जोखोम जादों। बे समाव जोखोम जानाय वान्टेडखौ नगावनि सिभिल हस्पिटालाव फाहामथायगासिनो दङ। गुलि गावजानाय ड्राग्स फालांगिरिनि मुङा जाबाय रामिजुल इस्लाम। रामिजुल इस्लामा बेनि सिगांबो ड्राग्सनि केसाव पुलिसजों हमजाखांनानै बेल मोननानै गफिननाय जादोंमोन। बेनि उननिफ्रायनो रामिजुल इस्लामा वान्टेड जाना दंमोन। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव नखरसेनि 3 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। उत्तर प्रदेश रायजोनि कुटार ओनसोलाव गंनै गारिनि गेजेराव सौदावनानै जाब्रबथाय जानानै नखर मोनसेनि 3 सुबुङा जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन 9 सुबुङा गोब्राब जखम जादों। थैनाय नखरनिया शाहजाहानपुराव थांगासिनो दंमोन। बे समावनो बे जाथाया जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय फागवान दास 65 बोसोर बैसोनि, धर्मेन्द्र 45 बोसोर बैसोनि आरो लाक्ष्य 3 बोसोर बैसोनि। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। bonsuआ आफादनि सिगांनि सावगारिखौ लानानै राजखान्थि गेलेदों। सिगां त्रिपुरानि राजा फैनाय समाव सिगनेटआव मिटिं खालामनो थाखाय bonsuआ आफादा मोनसे सावगारि लानायखौ माखासे फेसबुक पेजफोराव आथिखालनि सावगारि आरो सानसुमा खुंगुर बैसुमुतारि बिथांखौ MP खालामफिननो थाखाय मोनसे थांखि लादों होननानै नंखाय फोसावनाय जादोंमोन। दा बेनि सायावनो bonsuआ आफादा FIR होनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। 1 मे 2023 मैयाहाय जोङो मोनसे FIR होनाय जादों। बे FIRआ जाहैबाय माखासे फेसबुकआव फेक एकाउन्ट लानानै जोंनि बर' माहारियारि फरायसा आफाद bonsuनि एगेन्स्टआव फेक आनट्रु कमेन्ट्सफोर माने नंखाय कमेन्टथ' नङा पस्ट फुटेजजों मोनसे पस्ट होनाय जादों। बे पस्टआ 23 एप्रिल खालि BTR फार्स्ट होननाय फेसबुक फेक एकाउन्टआव होनाय जादों। BTR फार्स्ट आवगोलहाय बियो लिबारेल BTR होननायनि नामावमोन, खिन्थु बे सोलायनानै दा BTR फार्स्ट जाबाय आरो बेवहाय बिसोरो मोनसे फुराना जोंनि फट' जे सिगनेटआव जोङो 16 मे 2022आव जोङो जे जायगायाव सिगनेटआव मिटिं लादोंमोन, बे मिटिङा जेला राजा फैदोंमोन त्रिपुरानि प्रद्युत मानिक्य देब बर्मा, बे फैनाय टाइमाव जों बेखौ नेथावथाव मोनसे मिटिं लानोसै होननायाव जों बे फट'खौ खेबनाय जादोंमोन आरो खिन्थु दाखालि 23 एप्रिलाव 2023आव थांनाय मासाव बिसोरो बे फुराना फट'खौनो लानानै मोनसे पलिटिकेल कालार होनाय जादों। बिसोरनि पस्टआव बिसोरो लिरदों जे जोङो एक्स MP सानसुमा खुंगुरखौ bonsuआ नेक्स्ट MP इलेक्सननि थाखाय थिखोनो थाखाय बा नमिनेट खालामनो थाखाय बा सापर्ट होनो थाखाय जोङो मोनसे रेजुलेसन लादों होननानै। खिन्थु बे खोथाया नंखाय। बेबायदि रेजुलेसन जोंना खुनु मिटिङानो जायाखै बा मा रेजुलेसन जानो। दा बेफोरबायदि नंखाय बाथ्रा नंखाय पस्ट फोसावनायखौ जोङो एक्सन लानाय जादों मैयाहाय। बे एक्सन लानायानो जाहैबाय जों मैया FIR होनाय जादों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।